मोसाहोनो फैदो जोङो फैनानै मोसाहाबना दोङो माने लोगोफोर बे बुंफुङावनो दोङो नै हाग्रा गोजा नै लोगोफोर बे आसुगुरनि गोदान नै दासो नाय माराव खुरनाव थिदियो हेल' लोगोफोर नै जोङो दा मानास हाग्रायाव फैदो माबायाव मैदेर नायनो ओमफ्राय दावराय आरो मा होनना बुङो बे अमा हाग्रानि अमा नायनो फैदो जोङो नैया जोबोद डेन्जार जागाया नै नायनो हागोन जोबोद डेन्जार आरो जायगाया बिराद गिथावना माने मोसाबो दङ नो मोसा दङ लोगोफोर मोसाखौ नायनो फैदो जोङो मोसा दङनो नायलांबाय था लोगोफोर नोंसोरो जों मोसा होसोदों मोसा नै लोगोफोर टारजान नै ओरैबायदि हाग्रा गोजा नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै माने मोसा दङनो मोसाखौनो नायनो फैदो जोङो नै आन्दायलायबाय आं लामाखौ गैया हाग्रायाव मोसाहोनो फैदो जोङो नै लोगोफोर बेयाव मा जालायनाय मिथिया आरो हाग्रा गेजेरावनो दङ बियो नै मा जागायो मिथिया आरो नै लोगोफोर बेयाव माने बबेनिबा फैनानै मोसा हाबना दोङो माने जों बेखौनो नागिरबाय थादों माने बोरमा दाउ मोसौ माने जाबाय थादों माने बेनि थाखाय जोङो नायदो आरो मोसाया नंमारगोन ना नंमारा माबा बोरमा दाउ अमा बेनिफ्राय मोसौ बिदि जाबाय थायो आरो बिनि थाखायनो जों नायनो फैदो आरो दोंमारो नामा होननानै नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना जोङो मोसाखौ नागिरनि नै लोगोफोर जों दाबो मोनाखै माने दङनो दंनायालाय नै बेसेबां डेन्जार जायगायाव हाबदों नै लोगोफोरनि बेसेबां डेन्जार जायगा नैया नै बेफोर जायगायाव ओरैबायदि फैदो माने मोसानो हागोन नैबे नैबे मोनथारना नैया नाय माराव खुरनाव थिदियो
सावआवनो थायो माला आसुनि खालामो खालामना लाबोना होजा आवसो पिक्सारखौ दल' दंबाय बेयावनो दोङो मोसाया जोंना सिता मोसा बेयावनो थाथारगोन हे दङ अबाव गाहा हो गिदिराना थागोन इयाव आइ मिथिनाय गोरलैयाव सायावनो थायो जग्राफ्रा नाय लोगोफोर नोंथांमोन ओरैबायदि हाग्रा गोजा बेयो जों माबायाव फैयो 이거 비타그리 줘버려. 오. 세우네? 저기 미래를 나라 이리. 미라이요. 네? 그래 블랭카르면 시 바이 느리구나. 이게 이리 코스토만해. 오케이, 오케이. 비주 banyak gitu. Biju banyak gitu. Iya. Giru kam, giru. Gilu agak durut aja. लोगोफोर बे बुंफुङावनो दोङो नै दा नै बेयाव गाखोनाय सिन दङ नै बे आसुगुरनि गोदान नै दासो ओमफ्राय नैया नैबे आसुगुरनि सिन itu bahatai boy सायाव दोङो itu लोगोफोर bahatai boy itu jadi sana gitu na itu bahatai boy ये केला भिडियो करवार माथा मारी आसे ये केला पाल्टु केला यो बा नै आ लोगोफोर नै गोसोमानो बेनो उन्दुना दोङो नै गावनि से थ' हेलौ लोगोफोर जों दा नै फैबाय जोङो ओमफ्राय मोसाखौबो जोङो मोनदिया माने नायनो होननानै थांदोंमोन दाउ अमा बोरमा जादोंमोन जोंनि माने ओमफ्राय मोसौबो मासे अख्लाबना गालांदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिनोसै आरो गोदान भिडिअ फैबाय थागोन लाइक आरो कमेन्ट खालाम लोगोफोर बाय बाय